जों त्रिपुरा रायजो तंतामनि आलादा आलादा पार्टी दंनाबा नों जेसे पार्टी खायदी जेसेबो खायदों देहायथि जों दाबो पार्टी खायनानै जराया राजनीति खायनानै जराया किन आइडेन्टिटी क्राइसिस दंमोन जराव जों थानजा खायनाय किन दफानो तामखौ मोथांनाय तामके प्रेसिडेन्ट चबानो जों ताखे बसका आबुरनाय जों मोसा तिरलांनाय बसका बिधान सभानि जे 2023 नासिगिनाय जों दाबो तैतरिया पेरिसानाय तामने हमले एत बसरनो जों उन समयफोर जों माहायके मायखौ जे बुबाग्राम लगी मायखौ वहाय आंचलिक पार्टी रग जों बने बै तिनि बुबाग्रा सेपारेट स्टेट नि हा बुबाग्राम तो दै त्रिपुरा राज्य कतमानि मालिक तो दै तिनि त्रिपुरा 12 लाख त्रिपुरा दखान मोथांनान बागैनाय जे सेपारेट स्टेट डिमान्ड खायदोंमोननि अमनो जतनो फायनाय जुगान फायबायदि जतनो थानसाखौ सबा खायलायनाय आन अमनो कयमु आं केमनो हमेसाया तिना आं आईपीएफ नि पार्टी नखर फायबा आं आईपीएफ नि जलि फाया आं थानसाना हामजागै फायौ आसुनो हामबाय बसु परिबार फायगोन परिबार फायका 269 फैमिली भोटार्स नंके 1089 भोटार्स ओ तागरजला डिविजन अमनो बादे ताइतो तंहना तागरला डिविजन छुरो तागरला डिविजन सिमिन अबररो तांकाके चिनि बाद बाकी सिनि सपोर्टार्स दंखो जों तिरु तिरु बर कक्स लाइने खोनासननायनि बिसिङावनो कामनो कम्युनिकेशन दिसे गेप बुंखा कम्युनिकेशन नारंबाय बागै बर जों बसा फायमालिया जों ते कयदिन बिसिङावनो जों बर कक्स लाइने खानचाव तो फायनाय ओके हामबाय